खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोन गुफिनखौसो बरबावबाय सबाय माजियाव जे फगवायनाय महर लाजोनाबो दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद नायना होलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो सिगांनि ब्लगफ्रावनो आं एसे फोरमायखाबाय नोंथांमोननो मानसिया सौफैबाय होननानैहाय आरोना ओमफ्राय मा होनो एकदम खामानियाथ' गाले गुजाय जायै लोङै स्रां स्रिं जानानैसो नै 3:30 जागुलायबाय आरोना ओमफ्राय दुगैखांनानै इन्ट्र'खौ मारिनाय जाबाय आरोना थ' नायलांबाय थायो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बेनिफ्राय आङो दहाय फुङावहाय जों जेला फैयो अब्ला माइयाबो गैयामोन होन्दोंमोन ना थ' माइया बाबु आलासिखौ रिसिभ खालामनो थांदोंमोन आरोना बाबु आलासि माने हनै ओरै दङ ये भगबान खारदिंलायगासिनो दङ टंलानि आलासिखौ आरोना माने बङाइगावआवहाय बिफाया खामानि दंमोन नालाय बेहाय फैफानानै ससे माने जोंनाव फैनो सोलाबासै फंबाया जोंना माने बिजामादैया ओमफ्राय माइया ससे लायस'बाय आरोना बे सालमारा होननायावहाय सालमारासिम दोनबोबाय नालाय बिफाया ओमफ्राय जोंबो फैगासिनो नालाय एसे सानैजों गेलेथोंसै होननानै सफैबाय आरोना ओमफ्राय आं दहायनो सफैदों नालाय जों सफैनानै एसे उनावनो सफैदों ओमफ्राय अब्लाबो आं ब्लगखौ मिक्स खालामासै ओमफ्राय एसे ब्लग लानाय दोननाय दङ बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामलांसै आरोना बा मालायसो एकदम गावनि न'आव फैनायखाय आं खबर गैलायलाया सुरित जा मावगासिनो दं मालाय बागाना जिर' मिर' जालांजोब्बाय गयानो देरबायना बिफा गावनि न'नि बारियाव बिदि बिफां एसे दावखोनाय नुबा जा गोसोखौ मोजां मोनथारो मा थाजिम देरबायनो जिर' मिर'नो जा गुयो बिफाङानो खेरेफि नालाय होमब्लाबो गया थाइबावदोंसो हनै बेस्रा गावनि आन्था थाइदों नै अबेबा गोदान ओइ राबायानो माथो जारलासो हैस बे रायो नामा हाबाब इसोर ओमफ्राय गेसा फाहामलाङाबा उखुन्दै गग्राया आं सहायनो हानाय नङा मानसि बुरजा संनायाव नै इसिबाय देरस्रांजोब्बाय बिथां बागाना ओमफ्राय लोगोसेनो नै आसाम ट्रेक्टराबो जोंना एसे बेरहा जानो हमहांलायबाय मोनो सिरियासै नामा आंखौ नोङो ओइ हेनरा सेस दै नालाखौ सेस खालामजोब्बाय नोङो दै बोहैग्राखौ बिनिसो आद्दा जाबाय हा सावस्रांदो दा अर सायनांगौ आरामसे खाफाल जोंलायलायनाय बाबा बिदि मावबासो नोंना खाफाला रज'सिगोन जेबो नुवाथ' नों माने एथ' टेनसन जाबाय थायो टेनसनथ' जायाखै जानाया खिन्थु आयै नैबे बथला खय थाखा मोनगोन फानबा नोंनिनो खायद' गोजायो मालानि इयो नायलाय गाइसमोन हो अह माबा जानायनिबो दंना नानिनिया ओहो नानिनिमोन ना अ आलासि फैनायावबो मा बाहायनाय नोंनिबो दे आलासि फैनायखौल' बदनाम होनाङा नोङो दे फाङा सिङा लहा होनबाथाय हरनांगोन नैबेफोर एसे खन्द'आ माने दहाय सानसुआवनो लाखानायमोन आरोना सिनाफोर ये देखो आरोना मायाबो नैबे आलासिखौनो रिसिभ खालामनानै लायदोंमोन जोंहा टंलानि आलासिबो सौफैबाय एफाजोंनो गथा चेन्ज खालामदो आरो बाहेरायाव गेलेदो फुटबल बा मबाइल नायबाय थानांला खोनायाखै दे गस्ला ड्रेस सोलायस्रांदो नों माबाखादों ना राजा गस्ला बे लाबोखादों दे दाख्लैनि बन्द'आव गेलेनो मोनाखै एबार एसे गेलेदो खयदिन थायो गावसो मिन्थिसिगौ बङाइसिम बिफाजों फैबाय ओमफ्राय बिबैया ससेनिफ्राय लायबाय दे गस्ला सोलायदो दे बेयावनो दोनथ' बेगा मालाय फिसाजो हरफानायालाय नोंहालाय मा जादों सौफैबाय मालाय हनै मालाय गोदान सौफैबावबाय आं हाला लानानैसो बेरायनांसिगोन मालाय आंनिफ्रायसो दामि जि सौफैयो मानाव खेला गैया होदोआनो माथो मालाय बाबाया रोंगौनो आं रोङा बरिया खारना गल लायबावसो गोथाव दे बिनानावनिफ्राय सौफैनाय जादो खाथियाव नुलायलायाबाबो हरदोंथ' बिनानावा नोंबो जादो दे नोंबो जादो आं जाथ'ला र' साहाजों जागोन दालि गाबखांबाय नाहा ओरैहाय नै मजाके जाबाय मालाय बाब्रे बाब सानै सुबुङा सबसे पहले आलु नों मादिखौ जायो बेदरखौ जाया मोदोम मेजेम आलासिया माबायदिखौ जायोथाय र' सिबिग्रोनां ओमफ्राय मेजेमखौ बस'सो बिसोरनो होबाय आरोना आङो मिनिनानै थैगोन जा बस'नायखौ जानांसिगोन जाहैबाय ओइ ओमफ्राय आङो नानि फिसानि आवाजखौ खोनागासिनो दङ नायफैनोनो सोलाबाखै
एसे नायहैग्रोनोसै आङो गैगोन ना गैया माथो गेट बन्द सिस्टेमसो नुबाय आं मानसिफोरखौनो आब' आइ सोर आंहा आरो दानिसो आवाज खोनानाय मोन्दोंमोन दानिसो ओंखारलांबाय आब' गैया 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 गाब गुसु गुसु खोनादोंमोन आं दानिसो दे गयाबो जा मोजां राबाय आरोना नै बिथाङा हाननानै मालाबानो खावबायानो ओमफ्राय गाइसमोन आंखौ फुथारनो नागिरदोंमोन दे बिथाङा नै बेयाव फाथैयाव माबा गोनांखौनो जाहोनो नागिरबायब्रा आंखौ मा दंमोनलाय बेन्दों माख्रा बेन्दों गोनांखौनो जि मुथेनानै होदोंमोन मुथुमनानै नायफिननानैसो ओरैबादि मानसि जाहाथे बिसिया गोदान थाबथानानै थैथों मा जाया जाया आं सुफिनबाय दा नों मानो आंखौ बिदि बेन्दों गोनांखौ जाहोनो नागिरनांगौ बेसेबां मा जायो गारामायाव मानसिया अयनायहाय आजां गाजांनो सास्ति आरोना आं खावनाय गयखौ जाग्रा नोङो होननाय बादि गावनो रेडि फ्रिद होदोंहाय समस्या ओमफ्राय एबारना मोनासि जाबाय नालाय आरो माथोबाव गाइखेर बिथां लाबोनाय आमुलजों लागावलायबाय आरोना ओमफ्राय माखासे सुबुङा इनै अर सायगासिनो दङ इहाय जमानो जि थान्दा ना ओमफ्राय साहाखौ लोंगोन जोङो टंलानिफ्राय सफैनाय जोंहा अनजालि बिबोनां हरनाय माल सफैनायखाय अनजालि होनलायो नामा जा मिनिनानै थैगोन एनथाब आरोना सुनायफोर नालेंखरजों गुरजों एवनाय ओमफ्राय लारु फिसा फिसाबो बेबो नालेंखरजों गुरजों सिथुमनाय ना मानायथाय जि गोदै आरोना दहाय सैख्लाबसो जादोंमोन फुङावथ' बारा मोजां जानाय जायाखिसै माने जायासैनो मानसिफ्रा रावबो एसे एनै साखिनायनानै थाबाय आंबो ससे साखिनायदोंमोन माने सिंग्रा सिंग्रा दंमोन ना एबारना मोनायाव लागायनोसै आरोना बेलासिना मोनाबिलि बावनांगौ जायखिजाया मजाके लागावनोसै ओमफ्राय सानै सुबुं फुलाफानफ्रा ओरैबादि गेलेबायना दिनै दा बुंसै ओमफ्राय एसेयावनो जों साहा लोंखांनायजों बिथाङाबो ग्रोब सफैनाय जों आरोना नै मनिया लुंगासे जानानै फैबाय गोजां बोथोरनि शपिंआथ' बिदिनो ना ओंख्रिफोरना फुलकबि थोबनाय बान्दा कबि थोबनाय लाबानो मनियानो बुंखायो ओमफ्राय बै लावाबो सनाफोर जोंहा टंलानिफ्राय सफैनाय आरोना बिबोनां हरफानाय बिदिनो गुरा गुरि सोना हरो बियो मालाबा समाव आरो बे मेकआप जाबाथाय लागावनोसै बेखौनो आरो माथो दंबावो सोनाफोर मटर बिथाङा लानानै फैखाबाय ओमफ्राय माने गेस फुरानाखौबो लानानै थांदोंमोन फाहामनो मोले जानायखौ बे उखुन्दै गग्रायाथ' दाबो दङ ओमफ्राय आं बेयाव हां थोनो जालायनाय फेफे फुफु रोगानानै लाबोजोब्बाय आरोना ग्रिदनो ओरै दैबो लाबोखाबावलायबाय आं माने एकदम अरनिफ्राय लरायना होननाय बायदि लरायनाथ' सानदों दा माबा मोनसे नांगौबानो रोगानांगोन होननाय जादों लाखानानै फैखाजोब्बायमोन फैनायाथ' ओरैनो बाच्चा पार्टिफ्रा ग्रिद जानानै दं बाबा मबाइला दोनथ'दोहाय सना दसे रोहो अरनिफ्राय आं लरायनायाव गैला बिथां फैबाय होनबाथाय जोंनाथ' नाया बिदियासो मिथिखायो नालाय लादा मासे सेरसे ना मा रौ बिराद लकेल पियर लकेल होनदोंलायनो गावनि लोगोलाय ओइ बिमाया सुखानानै लाबोदों फिसाजोआ थुग्लि भगबान मा होनना बुंनो आरोना सेरसे लाबोदों जाहैबाय थ' संनोसै आरो बेखौनो ओरै रेडि लाखाजोब्बाय आङो आलु टमेट' जल संनोसै हरे कृष्ण गिबियावनो सारायबो जानखाबाय ओरै आलुबो लेमहोलां ना एवहोलां ओमफ्राय नै मालाय हामलांमोन नोंनो फुरा नतुन बोले मोननायमोन बावा माने नों गानासै ना तारासे माने फुरा साजिसे रे दादा जुटाव पिनले भालासे ए न' खाथिनि फुख्रि गुदिनि खाथिनि ओमफ्राय सिदा मोनहां दुन्दिया हरखांलायनानैसो आङो ओंख्रिखौ केमेराखौ अन खालामफिनबाय आरोना माने रायज्लाय होनलाय बिराद मोजां सावराय होनलाय संबाय नालाय बे एरहां मा एरहां बिफा एरहां आं बैथिं माबा लायबा सोरबा माबा एरहां बेबायदि आरोना ओंखायनो आङो माने केमेराखौ दोनथ'बाय साइडआव ओमफ्राय फोमोननानै लाग्रोबाय आरोना नायदो बरिया जाबाय अराव संनाय माने बोरानानै खनसे नायफिनलायो आरोना खांनानै आरो नायदो एकदम अराव संनाय रोमो हिटनो ओमफ्राय सानै सुबुङा ओरै अर सायगासिनो दङ साइडआवहाय उन्दुनो ओंखारबाय माने सानसे माने लुखुर लाखारना उफाय गैया ओमफ्राय एबारना एसे सिबस्रांसो एकदम अराव संदों होनबाबो मजाथ' मोन्दों दुंबो खिन्थु लेथेर फेथेर जायोना ओरै गफंलाय लेजेरलाय दै जाननानै एसे सिबस्रांसै आरोना इ फिसा गफंलाय लांसैनोसै आंनाबो आखला बारा थिग नङा आरोना दाबायदियावथ' दै गुदुं नङाबा थानो हाया नङाबा सुनाफोर गथ' गथायनो खनसेनो जाखां लोंखां थोरसि लथा सुयै गय जायै आरो हाथाय फुखांनासो नोंथांमोनखौ आं केमेराखौ अन खालामफिनबाय आरोना हाखवा जायोना ओमफ्राय बिमा फिसाला सानैजों अर सायगासिनो दं आंबो एसे जइन जाहैनोसै एसे सावरायफाहैदेरनोसै एसे सुखु-दुखुनि खोथा रायलायफानोसै आरोना उन्दैफ्रा उन्दुजोब्बाय बेनिफ्रायहाय आलासि फिसाया माने जोंना लोगो लादोंमोन नालाय सानैजों उन्दुनोसै दे होननानैहाय ओमफ्राय एसे गिनाय बायदि जादों नालाय दा सानैबो बिबैजों बाथाबो ना ओरै आलदा उन्दुसिगोन आरोना फिसा जादा उन्दुलांबाय ओमफ्राय नै
ओमफ्राय बेखौ नोंथांमोनजों एसे फिसा शेयार खालामबाय आङो भिडिअ लाग्रा मानसिनालाय फिसा फिसा शेयार खालामनो मोजां मोनो बेखौनो खालामबाय थ' जायफोरा बेखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच अरसायनोसै आं एसे